खान्थालखौ मोनहाननो नागिरदों लोगोफोर नै माला माला मोनखुमाना थाखो गोथां जानो होननानैसो हाननो नागिरदोंमोन ओमफ्राय बेयावनो खान्थाला मोननानै थाबाय ओमफ्राय दाथ' ओरैनो हाननो हाला इखो हायाव गोलैफैबाथाय बियो गुब्रुफैसिगोन बेखायनो खायदा बाहायनानै दिरुं मना खानानै बिदि मनायाव आलायनानै हानबाय आरोना लोगोफोर नङाबाथाय हायाव गोलैबाथाय गुब्रुजोबबाथाय खान्थाला हायाव गोलैगोन बेखायनो बिदि खालामनानै हानबाय आरो ओमफ्राय दिनै बोख्लायना लाबोबाय हायाव बिराद मोजाङै फैबाय आरो एसेबो दुखु होआसै गेब्लेयासै मोनफ्रुजोबनानै थादों खान्थाला एबारसो फार्स्ट टाइम थाइजेननाय थाइनैल'थारमोन माबायदि जायो जानाय नायबासो मिथिसिगोन गोथाव नंगोन ना नङा ओमफ्राय बेनो आरो जानोसै एबारो